खुसि 1 नाम्बार थालखुसि आरो गोमानायनि गथ' फिसानि नामा दारगा बर' जोंनि भागिन जायो जों न'निनो ओमफ्राय आरो दायो दामाने एसे फिसालादा गायजा जाबाय जानानै थांबाय आरो खाथि खाला बहुत नागिरदो मोनाखै दिनै 11 तारिख जाबाय इंराजि 1 तारिख खालि थांदों समबारनि बेनिफ्राय थांनाया थिग 12ता 12:30 थांदों मानसिया न'निफ्राय गाननायाबो बे निजिनि गाननायानो गस्लायाबो बे निजिनि गाननायानो खाथि खालि बिराद नागिरबाय मानसिखौ मोनाखै आलासि उलासि सोंजोबबाय जेरावबो गैया पुलिसनाव दिनै रिजाइन हैदो बेनिफ्राय हैनानै इयाव माबा खालामनानै दा जों मोननो लुगैदो आरो मानसिखौ जों मोननो लुगैदो मानि थाखाय होनबा न'खराव सासे मानसि गोमायोब्ला बेसेबा दुखु बिनि थाखाय जों मानसिखौ मोननो लुगैदो दा रायजोफोराबो मबाइलाव नायनानै मानसिखौ नुयोब्ला लाना फैथोसै आरो मोननोब्ला बे फन नाम्बारखौनो जोंथ' फन नाम्बार होखाबाय बे नाम्बाराव फन खालामदो